হামबाय दिनैनि दिनाव 15 तारिख इलेक्शननि दिनै 46 सुरमा केन्द्रनि प्रार्थी नदियै आं दिनै सापुंगुरिगा अ सापुङाव जों जे सारा मानका अ सारा बेलाय गाहाम मानजाक इरो भायै এই সমুদ্রহাই বরক জনগণ মানকা जों बोखावो चंका এবং যেখানে মাটো থাংতানিব একদম পুরা বিনি बोखागनो सापर्ट खालायै बरक जतन थायो बाक्साय बखरक रमै आशीर्वाद बाक्सा याग रमै आशीर्वाद खायो बर ताकलायले ब हारिलिया जों 90% হইতে 100% जों देखिबानो जितिनाय अब एकदम चिनी मकल बाय बासि जाक आं 5 तारिखनि हइते एंगाव 9 तारिख सिमि फाइमाने दिनै 15 तारिख जरा आं जत्त एलाकाव घुरिबै बबाय घुरिबै नायजाक अबनि बागैनो ब 100% ब जितिनाय 4000 हइते 5000 भोट जितिनाय हामबाय।